बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङा मा होनदों जिरायगोनब्रा आन्दलन खालामना मोननाय बिटिसि बिटिआर बिएसिखौ बोरै सालायनो हाखो? बिक्रम दैमारिनि भुल दं आरो कास्टम बसुमतारिनि भुल दं। थाबैनो हाग्रामा महिलारि सारजों सावरायनानै इउपिपिएल पार्टिनि मानसिफोरखौ जइन खालाय। दैज्य गैलानो फाला बे आर'नाइ गानहोनाय खिनिखौनो टाइम होनो हाया नामा? नोंसोर मा सानदों बिनि डाबलखौनो मावगोन आङो। बिक्रम दैमारिनि रागायावनो हाग्रामा महिलारि सारखौसो दांबाय। गावनि असे लोगोखौ मानो हाग्रामा महिलारि सारजों सावरायनानै रंगुल बर'खौ मानो बिपिएफ पार्टियाव जइन खालामाखै? कास्टम बसुमतारि, प्रहलाद सार बे साथाम सारा मानो एसेबो बुजियाब्रा। हाग्रामा महिलारि बिथाङा साख्रि होगोन होननानै लाइमोनफोरखौ मानो थगायखो? बिनि सायाव एन्सार नांगौ। बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारि, प्रहलाद सार बे साथाम सारा मानो एसेबो खोनासङा। दैज्य गैला रंगुल बर' सारा रायजो राजाफोरनि बुंनाय मथे बिक्रम दैमारिखौ नागिरखुमाबाय थादोंनो लोगो हमनो। बे बिक्रम दैमारिया माने एसेबो सम होआ। जोंथ' खोनानो मोन्दोंमोन बिक्रम दैमारि आरो रंगुल बर' जोबोद बिसोर सानैया लोगोथारमोन होननानै। प्रमद बर'नि दरजानो, खोरखिनो, रडनो, फुलनो रंगुल बर' सारा हिसाब लादोंमोन सानसे समाव। जोंथ' मालाबाबो सानाखैलै बेबायदि प्रमद बर' सारनि दरजा हिसाब लाग्रा, खोरखि हिसाब लाग्रा, खोरखिनि दामा बेसेबां, दरजानि दामा बेसेबां, रड थसेनि दामा बेसेबां, फुल फांसेनि दामा बेसेबां बेबायदि हिसाब लाग्रा मानसिया प्रमद बर'जों थ्रोब। आरो हाग्रामा महिलारि सारखौ इसिबां थन्न थन्न रायग्रा मानसिया दे बिपिएफ पार्टियाव जइन जागोन नालाय। रायजो राजाफोरनि बुंनाया बेसेबां सैथो, जोंनि खोनाफा माफा खोनानाय बाथ्राया बेसेबां सैथो? जुदि नंगौबा बे कास्टम बसुमतारि, बिक्रम दैमारि आरो प्रहलाद सार बे साथाम सारा थाबैनो जायफोर इउपिपिएल पार्टिनि जइन जानो जायफोर नाजासोमदों दैज्य गैलानोलै जइन खालामदो। बे नांगोलनि छबिखौ गाननो जोबोद बिथांमोना हाबदाब जादों जुदि बाथ्राया नंगौबा। महिलारि बिथाङा सरकार फैनायनि उनाव बर' मानसिया मानो बुथार जाखो? बिथांखौसो टाइगार होननानै कास्टम बसुमतारि, बिक्रम दैमारि बिथांमोना बुंबाय थादोंमोन। टाइगार थानाय बर' मानसिया मानो बुथार जाखो? दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ 2 लाख होगोन होननानै मानो थगायखो? बोरो साख्रिया बोरो? हाग्रामा महिलारि बिथाङा साख्रि होगोन होननानै लाइमोनफोरखौ मानो थगायखो? बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारि मानो खोनासङा? हांखुर जादोंनोलै हांखुर जादों इउपिपिएल पार्टिनि माखासे गेदेरमाफ्रा बिपिएफ पार्टियाव जइन जानो। जोंनि खोनानो मोननाय मथे खना खनला रंगुल बर'आ बिक्रम दैमारिखौ लोगो हमनो थाखाय नाजागासिनो दं होननानै जों बेबायदि माखासे रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनानो मोन्दों। बे बिक्रम दैमारिनि भुल, थाबैनो जइन खालायदोलै रंगुल बर' सारखौ बे रायजो राजाफोरनि बुंनाया जुदि सैथोबा। नाथाय रंगुल बर'खौथ' बेबायदि ससियेल मिडियाआव बुंबाय थानाय बाथ्राखौ खोनानानै जइन जाथावना नङा। आरो रंगुल बर' सारनि इउपिपिएल पार्टिनि जानानै नाजासोमनायाव बेथ' बिपिएफ पार्टियाव जइन जागोन जानाय नङा खोमालै। नाथाय रायजो राजाफोरनि बुंनायखौ लायोबाथ' बे आसरित। जानोबो हागौ जेब्ला बुनसुआव थानानै जाबायदि बाथ्रा बुंदोंमोन, बुनसुआव थानाय समाव जेरैबायदि बा प्रमद बर' सारनि रडनिफ्रायनो, इसिमिटनिफ्रायनो, फुलनिफ्रायनो बेबायदि हिसाब लादोंमोन रंगुल बर' सारा। नाथाय थाङै थुङै रंगुल बर' सारा प्रमद बर'नि रडनो, न' लुनायनो, फुल बायनायनो, थानाय जानाय उन्दुनाय हिसाब लाग्रा मानसिया थाङै थुङै प्रमद बर'जोंनो जइन जाहैबाय। जानोबो हागौलै थिग गैया। जाय मानसिया फेक फेक बुंबाय थाग्राया उल्था जायो नालाय। दा बे रायजो राजाफोरनि बुंनाया जुदि सैथोबा बेथ' आसरित जागोनलै बाथ्राया। जेरैबायदि 5 बोसोराव प्रमद बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेखा गोरोंफोरखौ साख्रियाव सोना होनो हाखो? ना एक्स-एन-डि-पिफोरखौ साख्रियाव सोना होनो हाखो? ना रायजो राजाफ्रा सान्दुं अखायाव आन्दलनाव बाहागो लादोंमोन रायजो राजाफोरनो साख्रियाव सोना होनो हाखो? 5 बोसोरावथ' जों नुवासै। बे 3 मासाव हाग्रामा महिलारि सारखौ साख्रियाव सोनानै होनो हायैनि थाखाय, माखासे खामानि मावनो हायैनि थाखाय जोबोद रंगुल बर' सारा रागा जोंदों। एसे दैज्य हम। जेब्ला इउपिपिएल पार्टिनि मानसिफ्रा बुंदोंमोन माखासे इउटुबारफोरखौ, मा फाग्लाथा सियानथां बोसोरसे जानायावनो प्रमद बर'खौ रायदों, मा बोसोरनै जानायाव रायबाय थादों, मा बोसोरथाम जानायाव रायबाय थादों। बे गावनि समखौ मावनो होना एक्स-एन-डि-पिफोरबाबो साख्रि मोनगोन, लेखा गोरोंफोरबाबो साख्रि मोनगोन, रायजो राजाफोरबाबो साख्रि मोनगोन होननानै बे इउपिपिएलनि माखासे लेखा गोरोंफ्रा माखासे इउटुबार बे जाम्बाफोरखौ रायलाबायदोंमोन। बै समाव जेब्ला प्रमद बर'खौ आसि थुनानै बुंदोंमोन माखासे इउटुबारफ्रा, बे जाम्बा लेखा रोङिफ्रालाय प्रमद बर'खौ मा बुंबाय थादोंब्रा, दिल्लीनिफ्रायनो बिटिआर एकर्डखौ लाबोनो हाबाय, एक्स-एन-डि-पिफोरखौ उदां खालायनो हाजोब्बाय। दा बे 3 मासाव रागा जोंख्रुबनायाथ' बे खोनासंथावना जागोन जानोलै।
5 बोसोरावनो जुदि प्रमद बर'आ हायासैबा बे 3 मासाव रुंगुल बर'आ हाग्रामा महिलारि सारखौ रायलाबायनाया बे बेसेबां सैथो? बे रायजो राजाफोरनि बुंनायानो जानो हागौलै रायबाय थाबा हाग्रामा महिलारि सारा लेंहरगोन बिक्रम दैमारिया लेंहरगोन होननानैसो रायदों नामा? जेब्ला बुनसुआव थानानै जा रायबाय प्रमद बर'खौ रड गंसेनि दामा बेसेबां, दरजा मोनसेया बेसेबां दामा, खोरखि मोनसेनि दामा बेसेबां, बेबायदि हिसाब लादोंमोन जेब्ला बुनसुआव थानाय समाव रुंगुल बर'आ प्रमद बर'नि दरजा खोरखि बेबायदि हिसाब लाग्राया थाङै थुङै प्रमद बर'जोंनो थ्रोब। दा रायजो राजाफोरनि बुंनाया जुदि सैथोबाथ' आसरित जागोनलै। बे कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारिया मानो खोनासङा? थाबै जयेन खालामना होदोलै दैज' गैलानो। जोंनि खोनानो मोननाय मथे हाग्रामा महिलारि सारा आरो गावनि गोहो खुंथायाव लामानि पारसेन्टनो दालांनि पारसेन्टनो जायखिजाया सरकारनि माखासे पारसेन्टनि थाखा फैसाखौ गावनो नांला समाजनि खामानियावनो बाहायगोन जाहैदों। जाखाबायथ' हाग्रामा महिलारि सारना गावनि फिसौफोरनोबो थोजासे खामायखाबाय। बे 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा खामायखाबाय आरो नांला। जास्ट पावारखौल' नांगौ बा जोंनि बर' हारिनि गेजेरावल' जौगानांगौ। एक्स एन डि पिफोरखौ जाहाथे उदां खालायनाय एक्स एन डि पिफोरनि डेभेलप, एक्सबिलिटिफोरनि डेभेलप आरो जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि लेखा गोरोंफ्रा जाहाथे सुबिदा मोननाय, रायजो राजाफ्रा सुबिदा मोननाय बेबायदिखौल' हाग्रामा महिलारि सारा गोसो होगासिनो होननानै जों खोनादों। आरो बै समनि भलन्टियार आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय नंगौ बाथ्राया जायहा सम्पति दं बेबायदि मानसिया खामानि मावनो हायो। आरो जायफोर बे एसे एनै माने थोजासेल' सम्पति थानाया बेखौ लिडार खालायोबा बे सम्पति खामायनायावनो सम थाङो। जेरै प्रमद बर'आ 5 बोसोराव गावनिल' नाजाबाय, रायजो राजाफोरनि नाजायासै, एक्स एन डि पिफोरनि नाजायासै, दुलाराय बर' फरायसा आफादनि लेखा गोरोंफोरनि नाजायासै, रायजो राजाफोरनि नाजायासै। गावनि खामायनायावनो गावनि सम्पति खामायनायावनो समा थांबाय। 15 बोसोराव बि पि एफ पार्टिनि माखासे गेदेरफ्रा जा खामायबाय बे थोखाबाय। बे दानि गोहो खुंथायाव थानाय जेसेबां पारसेन्ट जेसेबां खामानि बेखौ समाजनि खामानियावनो बाहायगोन होननानै जों खोनादों। खालि हाग्रामा महिलारिखौल' 3 मासाव रायख्रुबबाय थानाय। जेब्ला प्रमद बर'खौ बुंनाय समाव मानो 6 मासाव रायदों, मानो बोसोरसेयाव रायदों, मानो बोसोरनैयाव रायदों? सम होब्रा हाग्रामा महिलारिखौबो सम हो। आरो आं जोबथारनायाव खावलायो बिक्रम दैमारिनि भुल दं आरो कास्टम बसुमतारीनि भुल दं। थाबैनो हाग्रामा महिलारि सारजों सावरायनानै इउ पि पि एल पार्टिनि मानसिफोरखौ जयेन खालाय। दैज' गैलानो फाला बे आर'नाइ गानहोनाय खिनिखौनो टाइम होनो हाया नामा? आर'नाइ गानहोनाय खिनिखौनो टाइम होनो हाया नामा? नांगोलनि सबिखौ गोदोनायाव गानहोनो थाखायनो सम गैया नामा? बे कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारि समाथ' थानाय नङा। बे 3 मासल' जादोंना। थाबैनो बिक्रम दैमारिया रुंगुल बर'जों सावरायनांगौ।